हेलो लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव आं मोनसे गोदान आपडेट लाना फैलायबाय। बेनो जाहैबाय आधार कार्ड आपडेट होनाय। जाय बिथांमोनहा आधार कार्ड दङ बिथांमोना थाबैनो मबाइलजोंनो आधार कार्डखौ आपडेट होनानै लानो हायो। लोगोफोर, दानिया नोंथांमोननि सिगाङाव आंनि मोनसे रिक्वेस्ट, बेनो जाहैबाय जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों बिथांमोना अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक, कमेन्ट, शेयार खालामनानै होलायदो। मानो होननानै बुङोबा गोदान भिडिअनि नटिफिकेसना नोंथांमोननि चेनेलाव थाङो। थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। फैदो लोगोफोर, आधार कार्डनि गोदान आपडेट होनोसै। क्रोमआव थांनानै गावबा गावनि मबाइलनि क्रोमआव थांनानै UIDI सार्च खालामनानै हो। UIDI सार्च खालामखांनायनि उनाव बेफोरबायदि नुजागोन। लोगोफोर, दानिया 3 डटआव थुनानै डेस्कटप साइड खालामना लानो हायो। जुम खालामनायाव मोजां जायो, ख्रा नुयो। ओमफ्राय UIDI लिरनाय दङ फार्स्टआव, इयाव थुना होदो। आधार कार्डनि वेबसाइटआ बहुत स्ल' दै लोगोफोर, लासैनो खालाम। आपडेट आधार, इयाव थुना होदो। एबारो लासै बहुत स्ल' खारो आधार कार्डनि वेबसाइटआ। नायबाय था, नै फैबाय। आपडेटआव थुखांनायनि उनाव बेफोरबायदि फैगोन। बेयाव गावबा गावनि आधार कार्डखौ थुनांगौ। आधार कार्ड थुनानै केपचाखौ मोजाङै सार्च खालामना हो। गावबा गावनि आधार कार्ड बानायनायाव होनाय मबाइल नाम्बाराव इयाव OTP मोनसे फैगोन। बे OTPखौ इयाव सार्च खालामना होनांगोन। फार्स्टआवनो आधार कार्डजों केपचाजों मोजाङै थुनानै लादो। बिनि उनाव OTPआव सार्च खालामदो। OTP सार्च खालामनायनि उनाव आधार कार्डजों लिंक थानाय मबाइल नाम्बाराव OTP फैसिगोन। नोंथांमोना बै सिमखौ बा मबाइलखौ खाथियाव लाफाबा मोजां जायो OTP सार्च खालामनायाव। Unable to generate OTP होनदों। इयाव केपचानि माबाया जायाखै, मोजां नायनानै थुनांगौ लोगोफोर। नायलांबाय था माबोरै खालामो। केपचाखौ सार्च खालामना होदो मोजाङै। OTPआव नै साक्सेसफुल जाबाय। एबारो OTPआव फैबाथाय OTPखौ इयाव थुनानै लगइन खालामदो। नै आंनिखौ आं खालामदोंमोन दै लोगोफोर, नोंथांमोना नायनानै लानो हागोन। आरो गावनि मबाइलजोंनो गाव खालामनानै आपडेट होनानै लानो हागोन। नायबाय दा, अके खालामना होदो। बेनि उनाव मा फैयो नायदो। बहुत स्ल'। नै मोनसे माबा फैबावबाय, डकुमेन्ट आपडेटनि माबा फैदों। बेयाव डकुमेन्ट आपडेट होनांगौ दै बेयाव, होमबासो माबा जायो, आधार कार्डआ आपडेट जालांगोन। नायदो, नै इयाव फार्स्टआव JPG नङाबा PDF फाइलनि 2 MB गोनां माबा नांगौ, आइडेन्टिटि कार्ड। बेनो जाबाय नै इयाव प्लेस आपल'ड प्रुफ अफ आइडेन्टिटि POI डकुमेन्ट होना। POI बेनि फुल मिनिङा मा जायो? प्रुफ अफ आइडेन्टिटि कार्ड होनदो। प्रुफ अफ आइडेन्टिटि कार्ड, ID कार्ड जिखुनु मोनसे। इयाव डकुमेन्टआव थांनानै माबा फाइलाव थांनानै आपल'ड होदो। नै रा, आं इयाव मोनसे आपल'ड होदों, बेनो जाहैबाय भटार कार्ड। भटार कार्डजोंबो जायो। गाहायनि मोनसेयावबो थांदो, इयाव मोनसे माबा नांगौ, प्रुफ अफ एड्रेस नांगौ। POA प्रुफ अफ एड्रेस। इयाव इनो जायो आधार कार्डआनो। इयावबो अके खालामना होदो। डकुमेन्टखौ आपल'ड खालामना होदो।
नायदो आपल'ड खालामखांनायनि उनाव मा फैयो। नेटानो बहुद स्ल'। नेटा मोनसे लिंक फैबाय मा ओंखारखो भेरिफाइ आपल'ड आपल'ड जाबाय दे इयाव नेटा 14/12/2024 आपल'ड जाबाय। इयाव मोनसे माबा ओंखारबावगोन आरो बरंखो गाहायाव मोनसे नेक्स्ट नुगोन दे नेक्स्टआव थुना होनांगौ लोगोफोर। नेक्स्टनि उनाव नैबे नाम्बार खारगोन। नाम्बार खारनायनि उनाव साक्सेसफुल देखायगोन नैबे आपडेट जाबाय रिक्वेस्ट कमप्लिट वाइथ 30 days। नेटा साक्सेस जाबाय लोगोफोर। इयाव एक्न'लेज नाम्बारखौ नायनो हायो डाउनल'ड खालामनानै नेटा नायदो ओंखारसिगोन ओंखारबाय नै नुदोंना 23/09/2024 दिनैनि आपडेट इयो। नोंथांमोना नुबायना आधार कार्डखौ माबायदि आपडेट होयो। होमबा थांदो लोगोफोर गाव गावनि मबाइलाव गावबा गावनि आधार कार्डखौ बा न'खरनि आधार कार्डखौबो आपडेट होनानै होनो हागोन। बेयाव आधार कार्डजों लिंक थानाय मबाइल नाम्बारखौ नांगोन। बेयाव OTP फैगोन आरो मबाइल नाम्बारा गैयाबाथ' गोब्राब जागोन रायजोफोर। लोगोफोर बिदिबा दोनथ'दिनि बेयावनो गोजोननाय थाबाय। थेंक इउ।